मा नाहरबाय थागोन जेले मा नुदों मोसौ गोमायालै मोसौआ हेलो लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय आङो दिनैहाय नोंथांमोननो बेरे फुंजानि नायनि आङो दायो अबाव दंफैयो नुदोंना आंनि उनावहाय मोसौजों मोसौ हालौगासिनो दं आरोखि बिराद बुरजा मोसौ हालौदों खिन्थु आङो दिनैहाय नोंथांमोननो माखासे आङो दिन्थिलांनोसै माने दैज्लांनि बोथोर नालाय ओंखायनो माने आङो दायो दुब्लियाव दंफैयो बे जाहैबाय जों गामिनि रायजोनि हालौनाय दिनैहाय रायजोआ जांख्रा रायजोआ जांख्रा जाहैबाय माने दाख्लैबो आं रायजोनि माइ गायनाय लाबोदोंमोन नङा होमबा दाख्लै माने मा जाहैबाय दै गैया अखा हादों खिन्थु अखा हादोंबाबो जाबायदि अखाया माने फैदोंमोन खिन्थु दैया बेबायदि जायाखै आरोखि ओमफ्राय आरो दिनैबो फैलायबाय आङो नै दै सेरावहाय माने दुब्लिखौ नुनानै नोंथांमोना मिथिबाय जानांगौ नङा होमबा दुब्लियाव दैयानो थोबसेबो गैया नै खिन्थु माने मा जाहैबाय गोजौनि जाय माने फैनो गोनां बेखौहाय माने भरसा खालामनानै दिनैहाय रायजोआ गासैबो जेनेबा मोसौ गोनांफ्रा हालौबाय मोसौ गैयैफ्रा आलि दानबाय बेबायदि आरोखि ओमफ्राय दायो मा जाहैबाय दैयानो गैया जों हालौनायखौ दिन्थिनोसै बेनो जाहैबाय नै जोंना दुब्लिया माने जेला माने रायजोनि हालौवो अब्ला माने दैया थाया नुदों दा नै दैया थाया माने मा जाहैबाय देग्लाय बोसोराव माबायानो गैखाया अखायानो बिराद खमखा दैयानो गैखाया आरोखि माने मा जाहैबाय गोदोनि दिनावहाय दुब्लियाव ज' जाजाय बेफोरबायदि हालौनानै बिराद मोजां मोनसे इन्ट्रेस्ट जायोमोन मजा जायोमोन आरो दानि जुगाव नुनो मोनबाय मानेखि फ्रायानो माने मोसौजों हालौला गासै माने ट्रेक्टरजोंसो हालौसै ओंखायनो माने रायजोनि ज' हालौनायाव आंबो माने एसे इन्ट्रेस्ट लानो फैबाय आरो मजानो ओरैजाय नै सोरनाबा माबोरै जाखो आमाय माथो दैयानो गैया जागोन जाया अखा फैगोन हाब बेसेबां आसालै अखाखौलाय बायना दोनखानाय बायदिसो माथो अखा फैगोननो उफायानो गैयाना माने नैबे बोथोरखौ नायना ला नोंथांमोना बोथोरखौ नायनानै बुंबाय माने अखाखौ हागोन आरो फैगोनलायनो खिन्थु फैगोन ना फैया बिनि सायावथ' भरसा गैया माने जों गामियाव नायना लादो नोङो मोसौ गोनांफ्रा हालौदों जायफ्रा मोसौ दंना ओमफ्राय जायफ्रा मोसौ गैया बिथांमोनहा आलि खोदों आरो आलि खोग्राफ्रा साबेसे मिथिबायना सासे सानै साथाम साब्रै साबा सयथा आंजों 7था जाहैबाय 7 न'खरा मोसौ गैया जोंहाबो मोसौ गैया नालाय ओंखायनो आं माने दसे नै आलि दाननानै दोननानै फाख्रा सिख्रा जाजोबबाय हाब्रु नांजोबबाय आलि दानबाय आङो बाराबो बुरजा नंखाया नालाय ओमफ्राय दा दैखौ माने सोबबो नेदों दैखौहाय खिन्थु दैखौ मोनगोन ना मोना बिनि सायावथ' बारा मिथिया दैया अखायाखौसो बुंबाय अखाखौ फैगोन होननानै जागोन जाया आफादगिरि फैगोन गोसोम जादों फैथारगोन ना फैगोन बायदि मोनदों माबाया मेंबाय नामाब्रा मेङाखै माथो दल'ल' थाखो हा अखा फैगोन ना फैया माथो अखा फैगोन होनदों मिथिया नों मिथिया होमबा ना ओरैजाय ओरै माने मा जाहैबाय आलिबो खोजाया आरोना मानो होनना बुंबा दैयानो गैया नालाय ओरैजाय थांनो र' ओरैजाय आं ओरैजाय नैबे आलिखौ दानलांदोंमोन बिसोर दायो ओमफ्राय आं दाननाय लोगो लोगो बिसोर खोलांबाय एसे रायलायनो र' ओजोंहाय ओइ नों मा बुंगोन बोथोरखौ बुंद' अखा गैयालै थगायबाय थायो अखाया फैगोन ना फैया बायदि मोनायाव सानाव स्रां जायो औ दाबो जोंनिया दं गैया अखायानो फैयाखै ना बोरै गायनो हागोन बेखौलाय बेबायदि आरो खोथाया नङा होमबा मा नायदावफोर थागोन नोंसोरलाय मा जाखो फैगोन ना फैयानो माथो सोरबा फैगोन होनना बुंदों आसा गैया हन्डानि दाख्लै माथो हन्डाजों लाखाबाय माथो सेक्रेटारि मा अबस्था मा खालामो हन्डाखौनो लायदो हन्डाखौनो फन हराखैना गोजौआव अखा राजानो फन हरनो खोन्थाबाय सोरबा आरो दाहाय आङो एसे दिन्थिबावनोसै नङा होमबा दाथ' जोङो बेयाव हौवाफ्राल' फैग्रोदों दायो माने हिन्जावफ्रा निस्सय माने ओंखाम ओंख्रि संनानै लाबोगासिनो दङ आं दाख्लै दिन्थिदोंमोन माने दुब्लि बारियाव ओंखाम जानाय माने गोदो जायोमोन दायो माने दुब्लि बारियाव ओंखाम जानाया बिराद खम जाबाय माने जायाखैनो दाख्लैल' खेबसे जाबाय आङो मानो होनना बुंबा हालौलाबो जाहैबाय नालाय गावनाव जा एसे हा दङ बेखौ माने अलसियानि लैखोन जाबाय नालाय ओंखायनो माने मालायनिसो गायनो होयो आदि जुदि गाव गायनाय मोनब्लाथ'
दुब्लियाव ओंखाम मोनजाबाय थागौमोन दुब्लियाव ओंखाम मोनजानायनि एसे मजायानो एसे आलदा जायो ओंखायनो आंबो सानदों आरोना नेक्स्ट बोसोरनिफ्राय जुदि टाइमफ्रा जुदि मिलायोब्ला नेक्स्ट बोसोरनिफ्राय आंबो माने आंनि जिथुनाखि माने दुब्लि बेखौ आं हालेवनानै माइ गायनो सानदों आरोखि नङा होमबा आरो माने बोथोरखौ नायबाथ' आं माने हालेवनो गियो मानो गियो होनना बुङोबा माने दानि बोथोरा मा जाहैबाय एसे अखा हाबानो ग्रुं ग्रुं गांग्रां होनो ओंखायनो माने दाख्लै जेला जों गामिया रायजोयैनो माइ गायदोंमोन इदिनखालि माने ग्रुं ग्रुं गांग्रां होनदोंमोन दै अखा खोरोमदोंमोन बेजों लोगोसे अबेबा जेरै जुनाय साइडआवहाय माने दुब्लियाव माइ गावग्राफोरखौहाय माने बिथांनि बे ग्रुं ग्रुं गांग्रां होननायजोंनो सानै ना साथाम माने थैदों होननाय आं खोनादों आरोखि इदिनखालिबो आं गिदोंमोन बिरादनो अखाया माने खोरोमब्ला मानो होनना बुङो माने बेयावथ' जेबो प्रटेक्सन गैया नालाय खुनु माने सेफ गैखाया आरोखि ओंखायनो बेखौ नायनानैनो आङो मा जाहैबाय माने बोथोरखौहाय माने नायनानैनो आङो खेथिखौ खालामनो बिराद गिनाय मोन्दों आरोखि नायनोसै दिनैहाय माबायदि गायनाय जायो बेखौबो आं नोंथांमोननो जोबजासे दिन्थिलांबाय थानोसै आरो माने हिन्जावफ्रा फैनानै दाहाय माबायदि कमेन्ट होफैयो दुब्लिखौ नायनानै जुदि दै गैयाबा माबायदि गायगोन बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजानोसै नङा होमबा नोंथांमोना थांफाबाय थादो जोबजासिम अब्लासो बुजिगोन आरोखि सोर माबायदि कमेन्ट बुंगोन आरो सोरबा बायदिया माने एसे जमिनिबो थायो नङा होमबा बेखौबो नोंथांमोना नायनो थाखाय जोबजासिम नायलांबाय थादो आइजा हालेवदों नुदों आरोना गोबां इन्टारेस्ट मोजां नुदों आरोखि आं मोजां मोनदों ज' ज'नो सोरबा मायदि जिरायदों नै दै गैला मा खालामगोन दैया खाथियावनोथार दै साराबो उफाय गैला अखा फैगोनलाय बोरै अखाया बोरै अखा फैगोनलायनो गैला माथो जिरा थब्लायखो नोंलाय मा जाखो सिं सादों माबोरै सिं साखो माबोरै सिं साखो जादों दैलाव बोथोराव बिदिनो गारहैब्रा दैलाव ना दुब्लि बारियाव माबा सिन्था जादों नामा नोंलाय अखा फैयाबा मा खालामगोन दा मटर लायबाय जारलालै दैलां बोथोराव दैया मटर जानो हायो नामा दैया मटर जाबाय दैया फैला होमबा अखा फैला माथो दहाय फैगोन होनदों माथोंलाय माबा सान्दुं मोनला ना बोथोरा बिराद डेन्जार जाबायलै दाना मा जाहैबाय दहाय सोरबा बुंदोंमोन ना अखाया फैगोन होननानै दा माने अखाया फैला माने स्रांनिफ्राय स्रां जालांबाय दङ ओंखायनो मा जाहैबाय दै सारग्रा हन्दा लाना फैबाय बेखौ एसे दिन्थिनोसै नङा होमबा दाख्लै माने जेसेबांखिनि जों गामियाव माइ गायदों रायजोनि सोब माने हन्दाजों सारै माइखौ गायजोब्बाय दिनैबो लास्ट जांख्रायाव दिनैबो मटर साराबा उफाय गैला आरोखि ओंखायनो दायो मा जाहैबाय मटर लायनो थांबाय हन्दाखौ दै गैयैखाय हालेवग्राफ्रा नायना लादो नै माबायदि जाखो थाथ'जोब्बाय मा बुंगोन आमाया बेखौहाय बेबायदि समाव नोङो मा बुंगोन हायाथ' गोरान जाबाय रायजोनि हा माइ गायनो गोनांमोन दा मा खालायनो उफाय गैया दै सोनांसिगोन औ ओमफ्राय बोथोरा माबोरै जागासिनो लासै बोथोराथ' सम हादों थेवबो मोसौ हालजों एवनाय हिसाबै हास्लाबा आरो गायनो रानलांफिनो लोगो ट्रेक्टरजों मारै हायो आरो उल्थां फाल्थां थाखा फैसानि खोथा थायो थाबाय नङा होमबा माथो खालामो जोंनि मालाय थांखुसो जालायलायदों मा नादोंलै बिसोरलाय ज' जादों बेबो नादों माने हालेवनायाव बेफोरबायदि जानायनि इन्ट्रेस्टआनो मजायानो एसे आलादा जायो मा बेलाय मा खथा गासिबो मा बुस्थु बेयो मानो जायो आमाय बेखौ बेनि जादों थांखुआ औ जायाबा मा जायो बेखौ जायाबालाय जाबा मोजां मोनो औ जायाबा जों जाबाय थाग्राखाय थांखु नङाबा रागा जोङो माने मोनजायाबा आच्छा माबायदि बिनि रागाया मोसौखौबो बुयो बुफ्रांगारो माने थांखु मोनजाया आच्छा बेबायदि आरोना जाथारनांगौ एकदम पुरा मोनजायाबा जोङो थानोनो हाया माने ओमफ्राय देग्लायनि बोथोरखौ मा बुंगोन नोङो आमाया दे एसे बुंदो बोथोरा आगोथिया माइ गायनाया हाग्राखौसो गायनाय जादों हाग्राखौ गदाय गायनायासो मोजां जागोन होननानै आं आसा खालामो गोदो नोंसोरो जेनेबा गोदोनिफ्रायनो हालेवना फैनाय गोदोनि बोथोरा दानि बोथोर माबा बुंगोन नामा गोदोनि बोथोरा बिराद मोजांमोन माने औ जोङो 50-60 बोसोर जाबाय औ देग्लायनि आसार मासाव खरान होनाय बायदि दिनखौ नुफेराखैमोन आरोना देग्लाय 2025 सनाव बेबायदि खरान होबाय माइखौनो गायबाबो हाग्राखौसो गायनाय जादों होननानै आं सानो आरो बेखौ बोथोराबो जाबायदि खालामबायना बोथोरखौ माबा बुंगोन ओमफ्राय बोथोरखौ मा बुंनो दंफां लाइफां दानफायजोब्बाय हाजोनि मिस्ट्रि ओंखारबाय औ दंफां माबा हाग्रा सेस दानफायजोबना खतम खालामजोब्बाय बबे अखा फैबावनो मेन खोथाया बे आरो बिदि जाहैबाय माने
ओरै आमायजों रायलायलां दे ओमफ्राय आमाया मा बुंगोन मा बुंनो बोथोरा बिदिनोसै थांलाय फैलाय गाबोननो थांगोन दिनैनो फैलायगोन ओरैनो खरान जादों ओरैनो सानफाबा अखा हादों नै दा अखा हाना थांखांबाय देरला सान्दुंआ दुंसिलायो मा खालामसै बिलाय थांफुनाय जानानै थादों ओंखाम नांलिया जों नांलिया होमबा खेथि मावनानै मोनजागोन एसे हाराया खमसै ना आसा खिथि बेखौ जानाया जोंनि मुहुनि मोसौ जिरायनो मोनो दफा दफा औ माने बेखौ नानानै जायाब्ला मोसौआ जिराय मोननाय नङा होबाय थाब्ला मा खालामनांगौ जाखो आच्छा मोसौआ जिरायनो मोननाय नङा बेखायनोथ' एसे थांखु जानाय निसाखौ लाहोलांनांगौ आच्छा मोजां ना बियो मोनजायाबा माबायदि मोनो मोनजायाबाथ' खर' गिदिंगोन बारा मोसौखौ बुग्लिलाबायगोनबो ओरैबायदि जानो ओरैबायदि आरोखि लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनखो देग्लायनि दैज्लां बोथोरखौहाय सोरबाफ्रा जुदि बुंनांगौ दंब्ला कमेन्ट बक्सआव लिरनानै खिन्थिहरदो आंबो गोग्गोम आलि खोबाय आखायाबो एसे साया नङा साबायनो गोजा जालायबाय माने बिराद मावख्रुग्रा नालाय ओंखायनो आखाइफ्रा मोजां जायो आरोखि जोंना बेखौनो आं दिनै नोंथांमोननो दिन्थिबाय लोगोफोर दैज्लां बोथोरनि आङो दिनैहाय नोंथांमोनखौ बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय देग्लायनि दैज्लां बोथोरनि थाखाय खिन्थु देग्लायनि दैज्लां बोथोरा आबादारिफोरनि थाखाय माने मोजां नङा आरोखि ओंखायनो माने जेसेबांखिनि अखा हादोंब्लाबो जायगा लायै जायगा दैया जानो हागौ खिन्थु नैबे जोंनि जायगायावहाय बेफोरबायदि माने फिसा फिसा अखाया जेबो फार मोना आरोखि माने बेलेग बोसोरफोरावहाय माने बिराद मोजां अखा हायोमोन देग्लाय बोसोराव मा जाहैबाय अखायानो गैया बिनिखायनो मा जाहैबाय माने मटर सारै सारैसो फ्राय मानसिया गायजोब्बाय आरोखि मटर सारै सारै गायदों खिन्थु इमानखिनि बा जाबायदि जानांगौमोन बेफोरबायदि जायाखै हाब्रुफ्राबो आरो माइयाबो माबायदि जागोन बेखौ आं मिथिला माइफ्रा जाबाथ' बारु जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैला जुदि दै सारनानै गायखांनायनि उनावहाय जुदि अखाफोरा जुदि मोजां हाबायबायोब्ला निस्सय माइयाबो जानायनि चान्सआव थायो आरोखि दिनैहाय आं नोंथांमोननो बेखौनो फैबाय फुङाव दिन्थिनो नोंथांमोननो दिन्थिबाय आंबो मावबाय गामिनि रायजोनि जांख्रा दायो माने खोथियाया जाहैबाय नैबे दैखौ बारनानै थांनांगौ ओरैजाय नैबे दैया बेनि दै बारनानै जोंना हाया दं नालाय बे दैनि ओरैजायबो हाया खावसे दाख्लै जों बेखौबो दै सारनानै गायबाय ओमफ्राय दिनैहाय नैबे बे जांख्रा आरोखि बे जांख्रायावबो दिनैहाय बेफोरबायदिनो दै सारनानै गायनांबाय फ्राय मानसिया जोंनि नैबे गामियावहाय मटर सारै सारैनो मटरजों दै सारै सारै माइ गायदों खिन्थु बेलेग जायगायाव माबायदि बेफोरबायदि माने दैनि सुबिदाबो थायाबो जानो हागौ मटरजों सारनानै गायनो आरोखि खिन्थु माने जोंना बेयावहाय दैया खाथियाव थानायखाय बेफोरबायदि सारनानै गायनो हाबाय आरोखि ना नोंथांमोना मा बुङो नोंथांमोनासो मिथिसिगोन ओंखायनो बे जाहैबाय जोंहा गामिनि दिनै जांख्राखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिबाय आरोखि मा लाबोदोंथाय साहा लोंग्राजों नै मा बिलाय बिस्कुट आं बिस्कुट जायालै बेलाय मा बुस्थु बे मा मेरिगल्ड आं मेरिगल्ड दमा नै थारबाय लिडार जाय फारि फारि जाबाय मा हांथोनो मा जालायखो मा हांथोनो गगा मोनलाबायो नामाब्रा आमाया मा मोनलोंखो मा गोजा बिलाय मा नाहरबाय थागोरजेलाय मा नुदों मोसौ गोमायालै मोसौआ आंला सानो बिहामजोआनो गोमाबाय नाब्रासो नुदां मा लोंखो गोदैथार माथो खालिसोलै होजायाखै मा जाखो साहा लोंदों ना मानो नैगो बालायगासो बे रानखाजोबनायसो आं माने मा जाहैबाय बारा गोदै साहाखौथ' लोंनो हाखाया नालाय लोंलां साहाखौहाय बेनो जाहैबाय दिनै लास्ट रायजोनि माइ गायनाय जांख्रा दाख्लैबो दिन्थिदोंमोन दै सारनानै माइ गायनाय दहायनो आं बुंखादों नङा होमबा रायजोनि माइ गायबाथाय माने माबा सारनानैसो दैखौ सारनासो माइ गायनांगौ जाहैबाय दिनै जोब्बाय आरोखि आं दिनैहाय लोगोफोर नोंथांमोननो बेखौनो दिन्थिबाय नोंथांमोना माबायदि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा नायनानै जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना हो आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि चेनेलखौ नायदों साबसक्राइब खालामाखै आं माने साबसक्राइब खालामना होनो थाखाय खावलायबाय आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि फेसबुक पेजाव थाङाखै राजु बसुमतारी फेसबुक पेजाव थांनानै नायनो थाखाय आं खावलायबाय अके लोगोफोर बाय आरोबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय गोदो जोङो माने दुगैबा माबायदि लायोमोन मिथिबायना माबायदि गेलेयोमोन
अबेनिफ्राय बादोंब्रा आंलाय ओंखायनो नायदै या ओइ बा जादों जायाखै जादों मोजां मोनदों ना औ दे होबाव खनसे औ बेग जाम होना हो खनसे हायोमोनथ' गोदो बिरादनो हायोलै दाबो